गिबियावनो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। गोबां फरायसाफ्रा दिनै आंनि गथ'सा बिसम्बि बिजाब साहित्य एकाडेमि बान्था मोननाय 2020 मायथाइ बेयो मोनसे रनसाय बिजाब। बे बिजाबखौ रोजा रोजा फरायसाफ्रा फरायदों। रोजा रोजा फरायसाफ्रा आंनि इउटुब चेनेल डक्टर अजित बर', आंनि फेसबुक, आंनि व्हाट्सएपआव मेसेज हरदों बे बिजाबखौ फरायनो गोसो जानानै बे बिजाबखौ मोननो थाखाय। गोबां फरायसाफ्रा बे बिजाबखौ आंनिफ्राय लांफैदों। गोबां लिरगिरि बिथांमोनहा आंनो अननाय होदों, आंनो थुलुंगा होदों। बेनिखायनो बिथां फरायसामोननिसिम, बिथां थुनलाइगिरिमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय, जाय बिथांमोनहा दिनै आंनि बे गथ'सा बिसम्बि बिजाबखौ फरायनानै आंनो रोजा रोजा थुलुंगा होदों। नंगौ, मोजां खामानि मावोब्ला मोजां फिथाइ मोनगोन। मोजां खामानि मावोब्ला समाजनि अननाय मोनगोन। दिनै आङो रोजा रोजा फरायसाफोरनो बे गथ'सा बिसम्बि बिजाबखौ बेसेन लायालाबानो राननानै होदों। बाय पस्टआवबो आङो दैथायहरदों। मानो होननानै बुङोब्ला बिजाबखौ जोंनि फरायसाफ्रा फरायनांगौ आरो बिजाब फरायोब्ला जोंनि साननायफ्रा गुवार जायो, जोंनि मेलेमारि नोजोरा गुवार जायो, गियान जायो, एक्सपिरियेन्स जायो। जोंनि आबेगखौ, जोंनि इमसनखौ जोङो हमथानो हायो। बिजाब फरायोबा जों गावखौनो गावजों सिनायनो हायो। बिजाब फरायोबा थुनलाइ सिबिनाय जायो। बिजाब फरायोबा गावनि पार्सनेलिटि, सुबुंसायखौ दानो हायो। बिजाब फरायोब्ला जोङो आवगायलांनो हायो। दिनै बे गथ'सा बिसम्बि बिजाब साहित्य एकाडेमि बान्था मोननाय 2020 मायथाइयाव बे बिजाबाव मा दङ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मिथिहोनो लादों। बे बिजाबाव गासिबो आयदाफ्रा गोरलै गोरलै गोजा, नाथाय गासिबो गोनां गोनां। बे बिजाबाव दङ फोरोंगिरिनिफ्राय मा सोलोंनो हायो, सुबुं दोहोन, दिनैनि फरायसा गाबोननि दैदेनगिरि, टेक्न'लजिनि गोहोम, इन्टेलेक्चुएल कालचार, सार्भाइभेल अफ दि फिटेस्ट, सोलोंथाइनि मोन्थाय, गियान दोनथुमनाय, गथ'खौ साजा होनाय, जिउ सोलो सोलोंनाय, आयेनारि सोलोंथाइ, बिजाब फरायनाय हारिमु, सोलोंथाइ आरो सुबुं मोनथाय, लिडारशिप स्टाइल, बिजाबखौ मानो फरायनांगौ, हाबा आरो जिउ राहा, गोग्गो हुदा दानाय, ग्लबेलाइजेसन आरो सोलोंथाइ, गोबां महर मुस्रियारि सुबुंसायनि थाखाय गेलेमु, इयुन रैखाथिनि थाखाय समाज, क्लाबनिफ्राय सोलोंनो गोनां फरा, टाइम टेबोलखौ मानो मानिनांगौ, गेदेरफोरखौ मान होनायनि गोनांथि, लाइसिनि गेजेरजों सुबुंसाय दानाय, उन्दै बैसोआव गलाम खाथिनाय, हिन्जावसा गथ'नि सोलोंथाइ, बयनिबो थाखाय सोलोंथाइ, सोलोंथाइया इयुन रैखाथिनि बिजों, समखौ बेसेन होनायनि गोनांथि, लाइमोन बैसोनि गोसो बिगियान, सुबुंसाय, यगा सोलोंथाइ, बिफांखौ मानो गायनांगौ। बे बिजाबाव गासै 188 बिलाइफोर दङ। बे बिजाबखौ फोसावदोंमोन सासे फोरोंगिरि बागानसालिनि, बिथांनि मुङानो जाहैबाय जयन्त कसारि। बिथाङा बे बिजाबखौ फोसावनायनि थाखाय दिनै आङो आंनि इउटुब चेनेल डक्टर अजित बर' बेनि गेजेरजों आदा जयन्त कसारिनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेयाव आंनो गाहाम हामलायथि रादाब हरदों। बर' थुनलाइ आफादनि सानसे समनि मानगोनां आफादगिरि, पद्मश्री डक्टर बान्था मोननाय, साहित्य एकाडेमि बान्था मोननाय गेदेमा थुनलाइगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो लोगोसे
सासे थुनलाइगिरि डक्टर बिथाङा जाहैबाय डक्टर अधीर कुमार ब्रह्म बिथाङा बागानसालिनि बिथांमोनहा आंनो बे बिजाबाव गाहाम हामलायथि रादाब लिरनानै होदों। आंनि गथ'सा बिसुंबि बिजाब गथ'साफोरनि थाखाय बे बिजाबा आरो बे बिजाबखौ गोबां रोजा रोजा फरायसाफ्रादि फरायनो गोसो जानानै आंनो मेसेज हरदों बेयो आंनि मोनसे थुलुंगा। आं मिजिंथियो फरायसाफ्रा बे बिजाबखौ फरायनानै गोबां गियान सोलोंनो हागोन, गोबां गुन सोलोंनो हागोन आरो जोङो थांनानै थानो थाखाय जोंनो गियान नांगौ आरो गुन नांगौ। गांसे बिजाबा सासे मानसिनि लिरनाय जानो हागौ, नाथाय बे गांसे बिजाबाव रोजा रोजा सुबुंनि गियान, सान्थौ, नोजोर, आखल आखु बेफोर गासिबो दंजोबो। मानो होननानै बुङोबा सासे लिरगिरियाबो गांसे बिजाब लिरनांगौब्ला बियो गोबां सुबुंफोरनि गियान, गोबां सुबुंफोरनि गोसोनि साननाय, गोबां सुबुंफोरनि आदब खायदा बेखौ लानानैसो गांसे बिजाबखौ सुजुयो। बेनिखायनो बिजाबा जोंनि आखल आखु दानाय, जोंनि मेलेमारि नोजोरखौ गुवार खालामनाय, जों गावखौनो गावनि आथिङाव गसंथानानै थाहोनो थाखाय मोनसे गोहोगोरा बिजों। आं फरायसाफोरखौ बेखायनो खावलायदों साफ्रोमबो फरायसाफ्रा बिजाब फरायनायखौ माब्लाबाबो नागारनाङा, बिजाब फरायनायखौ गेजेर ससेयावनो गारनाङा। मानो होननानै बुङोब्ला बिजाब फरायनानैसो जोङो साफ्रोमबो मानसिया रंजानो हायो, बिजाब फरायनानै जोङो मोजां मानसि जानो हायो, बिजाब फरायनानै जोङो उथ्रिसार जानो हायो, बिजाब फरायनानै जोङो गावनि आथिङाव जोङो गसंथानानै थानो हायो। बेनिखायनो बिजाबा जों बयनिबो थाखाय मोनसे गोहोगोरा बिजों जायनि गेजेरजों जोङो गावनि जिउखौनो रंजा खुसि खालामनो हायो। बे गथ'सा बिसुंबि बिजाबखौ लिरनो थाखाय आंनो 2 बोसोर समनिबो बारा सम नांदों। जेब्ला आं बे गथ'सा बिसुंबि बिजाबखौ लिरदोंमोन अब्ला आंनि गोसोआव बेबायदि मोनसे साननाय गैयामोन जे आंनि बे बिजाबाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ आं मोननो हागोन। बेखौ आङो सिमाङावबो नुवाखैमोन, आङो सानफेराखैमोन। आङो सानाखैमोन बे आंनि गथ'सा बिसुंबि बिजाबा बयजोंबो बजबजागोन, बयनिबो अनसायनाय मोनगोन। फरायसाफोरखौ आं बेखौनो खावलायदों जोङो माबा मोनसे हाबा मावोब्ला बेनिफ्राय जोङो फिथाइ मोनगोन बा माबा मोनसे एवार्ड मोनगोन बेखौ जों मिजिं थिनाङा। माबा मोनसे मोजां हाबा मावनाय एबा बिजाब लिरनायाव जोङो ओरैबायदि गोसोआव मोनसे थांखि लानांगौ जे बे बिजाब लिरनायनि गेजेरजों बा माबा मोनसे खामानि मावनायनि गेजेरजों जोङो मोजां फिथाइ थायहोगोन, बिदिसो जोङो मिजिं लानांगौ। नाथाय लेखा लिरनानै बा खामानि मावनानै बान्था मोननांगौ बेखौ गोसोआव लानाङा। मानो होननानै बुङोब्ला बेबायदि गोसोआव लायोब्ला मा जायो जे खामानि मावखांनानै बान्था मोनाबा बा अनसायनाय मोनाबा गोसोआव मोनसे लोरबांथि फैयो। दा बेनिखायनो माबा मोनसे खामानि मावदोंब्ला, लेखा लिरदोंब्ला ओरैबायदि थांखिसो लानांगौ जे बे लेखा लिरनायनि गेजेरजों आं समाजाव माबा मोनसे मोजां फिथाइ थायहोनो हागोन, माबा मोनसे आङो मोजां गोहोम खोख्लैनो हागोन, बेखौसो जोङो गोसोआव लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला मोजां खामानि मावोब्ला फिथाइखौ मोनखागोन आरो मोजां खामानि मावोब्ला, मोजां बिजाब लिरोब्ला बेनि फिथाइया मोजां जाखागोन, बेखौ जों बयबो मिथिखानांगौ। धोरोमनि सान्थौआव ओरैबायदि दङ जायखिजाया खामानि मावदोंब्ला बेनि थाखाय नोङो मोजां फिथाइखौ नोङो हास्थायनाङा, मोजां फिथाइखौ नोङो मिजिं थिनाङा। मानो होननानै बुङोब्ला नोङो मोजां खामानि मावदोंब्ला बेखौ इसोरा नायबाय थाखादों आरो मोजां खामानि मावनायनि थाखाय इसोरा नोंनो फिथाइखौ होखागोन। नोङो अननाय होयोबा नोङो अननाय मोनगोन, नोङो मान होयोबा नोङो मान मोनगोन, नोङो मोजां खामानि मावोबा नोङो फिथाइ मोनगोन। फरायसाफोर, दानि बे समा कम्पिटिशननि जुग, बादायलायनायनि जुग। जाय जेरै हागौ एरै मोजां खामानि मावनानै बादायलायनांगौ, जाय जेरै हागौ एरै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै जायखिजाया फोथाराव, जायखिजाया बिथिङाव जि हायो बेखौ मावनानै दिन्थिनांगौ आरो अब्लानो नोङो उथ्रिसार जागोन। नाथाय नोङो खेबसे मावनानै बिनि थाखाय नोङो फिथाइ मोनाब्ला बा फेलें जायोब्ला बेयावबो गोसो बायनांगौनि जेबो गोनांथि गैया।
मानो होननानै बुङोब्ला जों मिथिखानांगोन जे खेबसे खामानिखौ जोङो मावनानै बिनि थाखाय मोजां फिथाइ जों मोनाब्ला, बिनि थाखाय जों फेलें जायोब्ला, फेलें जानायनिफ्राय जोङो सोलोंनोसो जों हानांगोन। फेलार्स आर द फेलियार्स अफ साक्सेस होननाय इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ। दा बेनिखायनो फेलें जायोब्ला फेलें जानायनिफ्राय जोङो एक्सपिरियेन्स लानांगौ, जोङो सोलोंनांगौ।